हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ ओंखारनानै फैदों। नोंथांमोना दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। होनब्लासो मिथिगोन दि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों लर्ग जयला। लोगोफोर, बेयो मोनसे गोदान कमेडि शर्ट मुभि। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय आरो नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों सुबुंसार, प्रिति, फैलाव, खोरोमदाव। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै नायाखैब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि कनसेप्ट, डिरेक्सन, एडिटआनो जादों सुबुंसार बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि एसपि गल्ड प्रडाक्शननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट कमेडि मुभिखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैनो नाजायो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै ला। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसनखौ